Happy New Year लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय 2024 मायथाइनि गासैखौबो गोजोनग्लायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्रायो जोंहा दिनै माने जोंनि रुमावनो जोंहानि रुमावनो आरो जों नखरनै फेमिलि लोगो नांनानै एसे गोदान बोसोरनि फिसासानो पार्टी सेलिब्रेशन खालामदोंमोन आरोना बाट आं भिडिअ बानायनानै हगारनानै आंहा थांखि गैयामोन खिन्थु मा होनो एसे जों माने बेखौ नायनो होननानैसो शुट खालामनाय जादोंमोन आरो थेवब्लाबो आं बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङावहा एसे शेयार खालामबाय आरो गोदान बोसोरनि एसे सेलिब्रेशन खालामनायखौ आरो स' नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय जोंनि सेलिब्रेशन खालामनायखौ इन्टारेस्टेड दङब्ला थ'दो बिदिब्ला जोङो दा स्टार्ट खालामसै केक हानोसै आरोना गावबा गाव हिनजाव थाखाय जायसा दे खायनो बाय इथिंबाय दे इथिंबाय नङा आदा दिनथानो आगौ बेथमा मानो बांनो जथ'नि parcel. Hi guys. Happy New Year guys. Bye bye. Wow 2020. Bye bye. Bye bye. Welcome 2020 बहुत गाज्रि मोन जाहाथे बे बाराव 2020 आव बयनिबो थाखाय मोजाङै लाबोथों बयखौबो मोजाङै लाखिनो हाथों बिनि थाखाय जोङो बयखौबो इसोरनिफ्राय बोर सारस्रि हरनो Happy New Year. Happy New Year beta. Happy New Year. Happy New Year Biba. Happy New Year. Happy New Year. Happy New Year. Happy New Year. Now let's begin to dance. Happy New Year.
जाबाय